इलेक्शन रिजाल्टनि उनाव जाबादि फिथाइ मोनदों बे फिथाइखौ नोजोर बोनानै दिनैनि तारिखआव मानाव गेदेर बिटिसिनि देरफुनाय बयनिख्रुइबो महा टेलेन्टेड लाइमोन दैदेनगिरि मानिनां सिबिनां फुजिनां रुंगुल बर' आदाखौ दिनैनि तारिखआव एसे बुङाब्ला समग्र इउटुबारफोरनि थाखाय साफ्रोमबो ससियेल मिडिया क्रिएटर्सफोरनि थाखाय जायफोर ससियेल मिडिया क्रिएटर्स बिथांमोना रुंगुल बर'खौ बै समनिफ्रायनो एफा एफा बुंबोबाय थादोंमोन। बे गासै ससियेल मिडिया क्रिएटर्सफोरनि थाखाय एसेब्लाबो बेनि सोमोन्दै बुङाब्ला जोंहा माबा मोनसे लस जानाय बायदि मोनबाय थागोन आरो दिनैनि तारिखआव बिथांखौ एसेबाबो बुंथारनांगौ दं होननानै आं सानो। बे हिसाबैनो दिनै बुंनो नागिरदों बोरो नोंथांनि इलेक्शन केम्पेइन समाव भट जानायनि सिगां दुगा खोथा बुंनाया बोरो मा बुङामोन, मा सान्थिनि खोथा बुङामोन, नोंथांमोननि सान्थिनि हाबाफारि लानाया बा नोंथांमोना सान्थिखौ फकास खालामनानै खामानि मावनाया जुदि सैथोमोनब्ला दिनै रायजो राजाफ्रा नोंसोरखौ मानो बिगाब फेजेनखो? मानो नोंथांमोननो दाउदै गला लाथिख' आरो लाथिख' लाथंहायै होखो खादा बुंजासे? नोंथांमोना सानदो, नोंथांमोननि लेक्सारनि गेजेरजों नोंथांमोना सानदों नामा समग्र रायजो राजाफोरखौ फिदिंनो? मा रायजो राजाया गियान गैया नामा? मा रायजो राजाया नलेज गैयै नामा? दिनैनि तारिखआव सोर बुजि दंबावो रायजो राजाफ्रा? मावनायखौ नायो, खुगाजों उदै बुंनायबाथ' लेक्सार होयै मोनजागौ। मावनायखौ नायो, लिडारफोरनि मावनायखौ नायो। दिनै हाग्रामा महिलारि बिथां सारा फैनायनि उनाव पावाराव फैनायनि उनाव बास्तबथा गासैबो आइजोआ गासैबो बाव इउपिपिएल बिजेपि माबा माबि कंग्रेस गैया, गासैबो आइजोफ्रा सुबिदा मोनदों। बास्तबथा 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनि दारै आरो मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपआव 20,000 बेफोर सोराङाव फैदों। नोंथांमोन बादि बिटिसि अनसल टका प्रतिकता सेल्फ हेल्प ग्रुपर कारणे 75,000 टका या हबो। बे खोथाया बुंनायजों फोजोबनाय हाग्रामा महिलारि सारा बेबादि मावाखै। होफैदों, मोनफैदों, गिदिं सोर मोनाखै? लाइमोनफोरनो आर्थिक सहाय होनाय जागोन। थाबोरै दिनै रुंगुल बर' बिथाङा मा इसुखौ लानानै बुङामोन बै समाव इलेक्शननि सिगां? बोरो नोंथांनि सान्थि दानाया प्रमोद बर' जी का नेतृत्व में जो यूपीपीएल दल है ये अपना कमिटमेंट को पालन करने में फेलियर हुआ है। पहले उन्होंने झूठ को अपना अस्त्र बना लिया था, आम जनता को झूठ बोल के अपना टेनूर जीत लिया था उन्होंने, लेकिन उसके बाद लोगों ने उन लोगों को पसंद करना बंद किया। उन लोगों का झूठ पकड़ा गया, आम जनता ने पकड़ लिया। उन्होंने जो कमिटमेंट्स दिया अभी तक उन्होंने अपना दिया हुआ वचन पालन नहीं कर पाया। और उन लोगों ने सचमुच शांति के बारे में सोचा होता, ट्रूली उन लोगों ने शांति के बारे में सोचा होता तो आजकल ऐसा हालत नहीं होता। आजकल प्रमोद बोरो जी जो शर्मनाक हार गया वो तो कोई हिस्ट्री में नहीं है। विरोधी ओपोजिशन पार्टी इतना बुरी तरह से हारना हिस्ट्री में नहीं है। युवाओं को आर्थिक सहायता देने का वादा किया था उन लोगों ने, यूपीपीएल दल ने, और वुमेन को, महिलाओं को, सेल्फ हेल्प ग्रुप को 75,000 रुपया देने का वादा किया था, और एवरी वोटर्स जॉब नौकरी देने का वादा किया था। उन लोगों का वादा ही रह गया। अभी तक उन लोगों ने इस वादा को, इस वचन को पूर्ण कर नहीं पाया है। इसी वजह से लोगों ने उन लोगों को
पसंद करना बंद किया है, रिजेक्ट करना शुरू किया है। लोगों ने उन लोगों का झूठ पकड़ा गया। यूपीपीएल का नेता बड़ा बड़ा डायलॉग बोलता था, लेकिन काम में कोई भी नहीं अपना पॉकेट फुलफिल करने में लगा रहता है। और अभी भी कुछ लोग बोल रहे हमने नहीं हारा, हमको हराया गया है। ऐसा किसी ने बोला था ना सोशल मीडिया में, वो तो बुरबुक है, जाम्बा है। हार गया तो हार गया। यहाँ पर कहा ऐसा बात बोलता है, जेनबायनालाय जेनबाय मा जेनाखै, फेजेनदों बिपिएफजों फेजेन जाबाय, मा बावहाय मा इंगित खालामना दों नोंथांमोना, माबा मोनसे इंगित खालामना दोंबा फोरमान हो, रायजोफोरनि सिगाङाव देखाय। आरो दिनैनि गेजेराव नोंथांमोना इउपिपिएल दोलोआ अपोजिशन पार्टी हिसाबै थानाय नंला, बेखौ रायजो राजाफ्रा सानदों। हायोब्ला मालाबा लोब लोब इउपिपिएल दोलोआ मिटिं खुंनानै खेबसे दिन्थिनायनाय, होमबासो इउपिपिएल दं होननानै सानगोन जों। हायोब्ला थाबैनो, हायाब्ला माने इउपिपिएलानो गैला, बे बुस्थुआ क्लियार जागोन। कुछ लोग बोल रहे हैं मशीन के बारे में, ईवीएम मशीन के बारे में। क्या नोटिस करना चाहता है ये लोग? अगर सबूत है तो दिखाओ सोशल मीडिया में, केस फाइल करो। सबूत नहीं है, ऐसा ही बोल रहा है। कौन विश्वास करता है इस बात को? अगर यूपीपीएल पार्टी अभी भी है आम जनता के सामने, एक बार जल्द से जल्द एक बार मैं रिक्वेस्ट करता हूँ राजू सर को, यूपीपीएल दल का जनरल सेक्रेटरी सेंट्रल कमेटी का जो है ना राजू सर, मैं उनको रिक्वेस्ट करता हूँ कि अभी जल्द से जल्द अपना दल का हिम्मत दिखाओ। एक खुलेआम फील्ड में एक बड़ा मीटिंग करके दिखाओ, नहीं तो हम सोचेंगे या आम जनता भी सोचेंगे कि आज के टाइम में यूपीपीएल नहीं है। ये बात तो खुला है, सबको समझ में आता है। दिन्थिनानै देखायनाय राजू सार, होमबासो दं अपोजिशना अपोजिशन हिसाबै थागोन जों साननानै लागोन। नाथाय अपोजिशन होननाय लोगो लोगोनो माबा मोनसे थुना होनानै जोंब्लाव होनाय, गरम खालामनाय बे नङा। इट्स नट अनलि रोल अफ द अपोजिशन पार्टी, मेरला दं। अपोजिशन पार्टी बोले तो इनकरेजमेंट देकर लोगों को पुशिंग करके बीटीसी को गरम करना, गरम गरम घटना लेकर आना, ऐसा नहीं। अपोजिशन पार्टी का रोल बहुत है डेमोक्रेसी में, तो इसको निभाए ना ठीक तरह से। तथ्य लेकर तथ्यजों फेजेननो नाजा, जानला मानला गरम खालामनानै जोंब्लाव होलानाय बेखौ हायोबा खालामनो नाङा सारमोन। जिखुनु दिन्थि होनब्लासो जों बुजिगोन। स' मा सानो रायजो राजाफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। थेंक इउ फर वाचिं।